রানী হয় এসে জিনা হব আমার দেখে তারা দেখর খো ayo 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 betul betul ya ces sisna gali dubai Nơi chắc nó cũng rung lần vậy. Sesss Gidi tarzat tadı ye. Bile niye bu kumunu ba? Sesss cũng lần vậy gian trên bên này đi. Mà gitu này. Gidi kodum nanti ya. Ơi nó ô khá cái nút lại sini nè. jeribo onthai दैयाबो लोमजोबबाय एसे एनै जि सोंथि सोंथा थादोंमोन बिबो बिरलांजोबबाय बल खेला मा खालामबावनांगौ जाखो दालाय रुम सिङावनो बिथिं आजावबा बिथिं सेरो आरो बिथिं आजावबा बिथिं सेरलायगोनलाय बबे मोनसेखौ आजावखबावनो आंलाय न'आनो लोमजोबबायसो आंनिया इसर बेबो गब्लंलांबाय अन्थाइ बार अखा लोगोफोर बाक्सायाव नै बारबो बारदों आरो अन्थाइखौथ' बुंनांला ओरैबायदि अन्थाइ गोलैदों माने अखाया खम बिराद अखा हानाय बायदि अन्थाइ गोलैदों एकदमबारे नै एकदमबारे बुंनांला आरो बरफ गोलैबाय बरफ सेस न'आ सेस आंना आयौ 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 बेथिं गोलैदों सेस बिसना गोलैजोबबाय आयौ इसर गैखायियाव गिजि गब्लं आंनि न'आलाय नै लोगोफोर बार अखाजों एकदम उरायलांबाय थिङा आङो लोगोफोरनि स्टेटासनिफ्राय माने बुथुमनानै नोंथांमोननि सिगाङाव खोन्थिनाय जाबाय नोंथांमोना गाज्रि मोननाङा आं ससियेल मिडियायाव खोन्थिनाय जाबाय नोंथांमोननि न'खौ बार अखाया मा खालामलांखो दसेनो नै एकदम बार अन्थाइ अखा बिराद सेस गैला आरो उरायलांजोबबाय सेस